दाखालि सनितपुर आरो ढेकियाजुलि बे साइडजों अमरसिं ब्रह्मखौ माखासे सोंखारिनायखौ नुनो मोनदों। थ' बिदिनो अमरसिं ब्रह्मआ दिनैहाय मोनसे स्टेटमेन्ट खेंफोरथिखौ होदों। भिडिअ'आ गोलाव जागोन, नायलांजोब्बासो नोंथांमोना बुजिगोन मा फोरमायदों अमरसिं ब्रह्मआ आरो मा खेंफोरथिखौ होफिनदों। थ' बिदिब्ला जों नायलांबाय थादों। बिनि सिगां जोंनि एक्स-एन-डि-बि इउएलबिनि नामाव गावथारजानाय जनक मोसाहारि बिनि बिफाया मा फोरमायबावदों बेखौ जों नायना लाबावनि एसे। आं आगोलावनो दुखु मोननानै थादों बिनि राव बुंलांनायखौ। थैनाय समाव अनेक मानसिया खिन्थादोंमोन जाय दाय मावदों बियो थैखागोन, आंहा मा दरखार दं होनलांनानै बुंनायावनो आं दुखु मोनदों। बे रावखौ सोर बुङा बेखौ? फेरेंगाया डाइरेक्ट होनलांदों बे जोंनि जोंसार थैनाय समावनो। दिनै जोङो मोनसे प्रेस मिट होनो नागिरदों। बेवहाय नुजाफैनाय जोंनि मिडिया पार्सनफोर बिथांमोनखौ आङो गोसो गोथारै बरायबाय। मैया साननैसोनि आगोल प्रेस मिडियायाव, ससियेल मिडियायाव, इउटिउबाव जों नुनो मोन्दों रन्जित बसुमतारी बिटिसिनि बर्तमान EM बिथाङा अमरसिं ब्रह्म आरो दावराव देख्रेब नार्जारी बिथांमोन सानैनि सायाव माखासे इलिगेल खोथा बुंदों, गाज्रि खोथा बुंदों। बिनि सायाव एसे क्लेरिफिकेसन होनांगौ दं होननानै आं सानदों। बेजों लोगोसे नेक्स्टआव आङो बुंनो सानदों जे गहपुर सनितपुरनि रायजो राजा बिथांमोनहा आंनि सायाव एसे मिसआन्डारस्टेन्डिं खालामदों। सोरनिबा थुनायाव बिथांमोनहा आंखौ बिटिआर सुक्तिनि बिरुद्धि आरो आंखौ बर' रायजोनि बर'नि थै दंना गैया होननानै कुइसन खालामदों आरो गावसिनि खाथियाव थांनानै आंखौ सनितपुर डिस्ट्रिक्टआव गहपुराव थांनानै क्षमा बिहैनो थिनदों। दा बेफोरनि सायाव खेंफोरथि हिसाबै आङो होनो नागिरदों। दा गिबियावनो फैदो आङो रन्जित बसुमतारीनि सायाव बुंगोन। बिथाङा दाखालि बुंदों आंखौ जे अमरसिं ब्रह्मआ सोर, आंथ' बेखौ सिनाया, बेफोरबायदि गाद्रा गुद्रा मानसिखौ आं सिनाया। बिनि उनाव बिथाङा बुंदों मानसिखौथ' सिखारि बादिसो मोनो आं बेखौ होनना बुंदों। सिनायाबो आरो सिखारि बादि नुयो, मा ओंथि जाखो बियो? दा सिखारि बादि नुयो होननायाव गोबां गोथौ ओंथि दं आं सानो। मानो होनना बुङोबा बिथांमोनहा हाग्रायाव दंफां दानग्रा बा सिखारिफोरखौ मोनबानो एनकाउन्टार खालामनानै गावथारो। अब्ला बिथां रन्जित बसुमतारीया आंनि सायाव मोनसे प्लेनिं दं। मा प्लेनिं बियो? अमरसिं ब्रह्मखौ मालाबा बहाबा मोनोब्ला हमनानै लांनानै हाग्राबारियाव सिखार खालामदों होननानै आंनि आखायाव सिलाइ गथाय होनानै दोननानै हयथ' सिखारि होननानै बिसोर एनकाउन्टार खालामगोन बा गावथारनानै एनकाउन्टार जादों होननानै बुंगोन। रन्जित बसुमतारी बिथांनि बे प्लेनिंखौ आं बिथांनि बे आंखौ सिखारि बादि नुयो होननायनिफ्राय आङो हमदांनो हादों, मिथिनो हादों, साननो बायद' जादों। नंखायनो आङो बिथांखौबो दिनै वार्निं होखागोन। बे वार्निंआनो जाहैदों नोंथांनि बे बुंनाय बाथ्राखौ जोंनि न'खरनि सोद्रोमाफ्रा अलरेडि पेनड्राइभआव सोनानै लाबाय। उदर भबिसतआव आंखौ अमरसिं ब्रह्मखौ सोरबा गुबुन सुथुरा गावथारब्लाबो खिन्थु बिनि दाया रन्जित बसुमतारीया जासिगोन। बेनि थाखाय एफआइआर होनो थाखाय जोंनि न'खरनि आंनि फिसा फिसौफ्राबो रेडि जानानै थाबाय। अलरेडि जोङो प्रिपेयार। हयथ' आंखौ बेबादिनो नबेस्वर बसुमतारी बा नै दाखालिसो जोंहा दंफां लायनो थांनायनि थाखाय गावथारजानाय हेमन्त नार्जारी बिथां बेबादि हयथ' खालामनायनि प्लेनिं बिथाङा निस्सय रसिबाय। दा बेखायनो आं बिथांखौबो वार्निं होगोन। बिनि दाया खिन्थु उदर भबिसतआव आंहा गाज्रि जाथाय जायोबा बे रन्जित बसुमतारीयानो बिनि थाखाय दायि जागोन। रन्जित बसुमतारीया बुंदों दाखालि इभिकसन खालामजानायफ्रा लावख्रिगुरिना 22टा न'खरबो BPF जोब। मा बाथ्रा जाखो बेयो रन्जित? BPF बासो होखारजायो, BPF नङाबा होखारजाया। बेबादिब्ला नोंसोरो पलिटिकेलखौ लानानैसो इभिकसनखौ खालामो। दिनै लंसुङाव हाजार सावथाल झारखन्डनिफ्राय फैनानै बबेबा जायगानिफ्राय फैनानै हाग्रा सिफायनानै दखल खालामनानै लागासिनो दं।
अब्ला नोंसोर बिसोरखौ सिगिनानै भट मोनगोन एसुरेन्स मोननायखाय नोंसोर बिसोरनि सायाव एक्सन लाया दिनै कसुगावनि माखासे हाग्रा ओनसोलाव सिङाव सावथालफ्रा गोदान गोदान सिफायनानै न' लुगासिनो दङ बेखौ नोंसोर होखारा दिनै गसाइगाव बादियाव सयतपुर दिंदिङा ग्राहामपुर ओरैथिंजाय गोबां हाग्रा एलेका निलायजराथिंजाय बर'फोरखौ होखारहरनानै निलायजरानिफ्राय दा बे ओनसोलाव सावथालफ्रा गोदान गोदान न' लुनानै दं होमबा नोंसोर बिसोरखौ भट मोनगोनखाय बा मोनोखाय नोंसोर होखारा होमबा नोंथांनि मा आयेन जाखो बियो बिपिएफब्ला बा नोंसिनि बिर'धि पार्टिबासो होखारो आरो बिर'धि पार्टि नङाबा नोंसोर भट मोनोबा नोंसोर होखारा दिनै थिपखाय साइडआव माखासे जेन'बा नासेरबारि सागरफेना मंगलाजरा बेफोर ओनसोलाव गोबां सावथालफ्रा दिनै गोदान गोदान हाग्रा सिफायनानै न' लुफैगासिनो दं बेखौ मानो नुसनाखै नोंसोर खालि बर'नि सायावल' मारै नोंथांमोनहा नोजोर होखो बर'खौल' मानो नोंसोर नुखे जोंनि बर' ट्राइबेलाथ' बेवहाय हा हु हाग्रायानो जा खासायानो जा फरेस्ट लेन्डआनो जा हा मोननायनि न' लुनानै थानो हानायनि राइट दंखायो फरेस्ट डुइलार्स एक्टआ मा बुंदों बा 6 सिडुलआ मा बुंदों 6 सिडुलाव बर'फ्रा ट्राइबेल मानसिया जिखुनु हा लानो हानायनि मोन्थाय दङ बेनि थाखायनो 6 सिडुल बेवहाय 6 सिडुलाव खुनु नन ट्राइबेलासो खासाबानो जा बा नैबे फरेस्ट लेन्डआनो जा मोना बिसोरो मोनो जुदि 75 इयार्स जुदि बोसोर दखल खालामखानानै दंबा बे नन ट्राइबेलफ्रा अब्लासो मोनो जों बर'आथ' जेब्लाबो मोनो बर'नि बा ट्राइबेलनि थाखायथ' बार होआखै नङाना गतिके 6 सिडुलनि आन्दाराव जिखुनु ट्राइबेला फरेस्ट लेन्डआनो जा खासायानो जा न' लुनानै थानो हानायनि मोननायनि मोन्थाय दङ बेखौ नोंथांमोनहा बुजिनानै नाय आयेनखौ बिजिरनानै नाय बेबादि पार्टिखौ लानानै बर' मानसिफोरखौ आलाय आथानि खालामनाय बे बिराद अयनाय जादों आरो बेनिफ्राय नोंसोरो जानगाराव थानांगौ दिनै जोंनि बर' जाथिया नुजोब्बाय नोंसोरो गुबुन जाथिखौबा होआ खिन्थु बर'खौल' मानो होयो नोंसोर बेनिफ्राय नोंसोर जे बर' बिर'धि एंटि बर' नोंसोरनि एक्टिभिटिसआ दिनै ओंखारगासिनो दं दिनै ट्राइबेल माहारिया 6 सिडुलनि आन्दाराव बिटिसि 6 सिडुलाव बा कार्बि आंलं 6 सिडुल अट'नमास जिथु काउन्सिल दं बेवहाय ओरैबायदि प्रटेक्टेड जानांगौ प्रटेक्सन मोननायनि फिसा राइट दं ट्राइबेलहा रन्जित बसुमतारिया दिनै रायमना बादि मानास टाइगार प्रजेक्ट बादि जायगाखौ वाइल्ड लाइफ सेंचुरी बानायदों बिनि हाग्रा बंग्रा जिब जन्थु मैदेर लख्रा मै गासिखौबो रैखाथि होदों थिग बेबादिनो 6 सिडुला जोंनि वाइल्ड लाइफ सेंचुरी बादि मानसि माहारिनि थाखाय ट्राइबेलनि थाखाय बे 6 सिडुल अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिलनि मिनिंआ बेनो ट्राइबेला जेरैबाबो बेवहाय हा हु मोनो रैखाथि मोनो आरो बेवहाय खुनु गुबुन मानसिया हाबनो मोना प्रटेक्टेड एरिया बियो बे प्रटेक्टेड एरियायाव अनलि ट्राइबेल पिपल आर अथराइज्ड टु गेट लैंड राइट पलिटिकल राइट इकोनॉमिक राइट लैंग्वेज राइट एवरीथिंग राइट कैन एन्जॉय द ट्राइबल पिपल नॉट एनी अदर नॉन ट्राइबल बेखौ मिथिया दिनै बेवहाय दिनै बर' मानसिखौ माने एथ' दुखु मोनथावथाव आलाय आथानि नोंथांमोनहा होखारबाय थादों बेवहाय नोंथांमोनहा गुबुन हारिनि नन ट्राइबेल गुबुन हारि माने नन ट्राइबेल मानसिया हाबदोंबा बिथांमोनखौ होखारहर जेबो उसुबिदा बुंनांगौ गैया किन्तु नोंथाङा वाइल्ड लाइफ सेंचुरियाव जेरै जिब जन्थुखौ प्रटेक्सन होदों निरापत्ता होदों बेखौ फोजोबस्रांगाखौ नोंथांमोनहा दिनै आयेन मथे एक्सन लादों थिग ट्राइबेलफ्रा 6 सिडुलाव बेबादि प्रटेक्सन मोननायनि फुरा मोन्थाय दं बे गियानखौ नोंथांमोनहा लानांगौ रन्जित बसुमतारी नोङो नंखाय बिटिसि बिफाननि इएम जादों होननानै नों जे एकदम माने फुल पावार मोनदों गासिबो आयेना नोंनि आखायाव दं माबोरै साननो हायो हाउ इउ कैन थिंक दैट इउ आर द सुप्रिम अथरिटी नोङो बबहा मोनखो गावथार होनो मानसि गोहोखौ माबोरै नोङो एनजिअनि मानसिनि दारै निरीह मानसिफोरखौ बन लायनो थांनाय दंफां लायनो थांनायखौ बोरै गावथार होनो हायो नोङो जुदि बे मानसिफ्रा इलिगेलबा नोंथाङा हमनानै साजा दं आयेन दं नाथाय नों आयेनखौ दिनै आखायाव मानो लादों
मा अथ'रिटिजों नोङो सिलाइ दैहोखो एनजिअनि मानसिनो आरो बे सिलाइया सोरनि बहानिफ्राय मोनखो हो माब्रै नोंथाङा बेनो गथायनो हाखो आरो माब्रै कमान्ड होनो हाखो गावथारनो थिननो हाखो हो बे माबायदि एक्टिभिटिस बेलाय हो होमबाथ' नोङो एखेबारे सहेनसा नोङो हो सेल्फ स्टाइल नोङो बबे आयेननि बबे क्षमताजों नोंथाङा बेबायदि होनो हागौ दिनै जोंथ' जुडिशियेल इनकुवारि खालामनो होगोन डिमान्ड होगोन जों अलरेडि एप्लिकेसन लिरगासिनो दं लिरबाय दिनै इनकुवारि जायोबा जुडिशियेल इनकुवारियाव फार्स्टआव हमगोन रेन्जार फरेस्टार फरेस्ट गार्डफोरखौ सोर गावा होननानै बिथांमोनहा जुदि सोङोब्ला जों गावाखै सोर गावा बोले बाहेरा मानसि एंगेज पार्सन गावदों दाना बे एंगेज पार्सना सोर बेलाय बहा सिलाइ मोनदों बे सिलाइया सोरनि हो 2 नाम्बारि ना 1 नाम्बारि सिलाइ बेलाय अट'मेटिक सोंबा फैगोन आरो बै जायनाखि गावग्रा बे गावग्राया जुदि जेरा खालामजायोबा अट'मेटिक बुंगोन बेखौ जोंनि EM सारानो जोंखौ थिनदों अब्ला नोंथाङा बहा गनाय निश्चय नोंथाङाबो गनाय नङा दा बेनिखायनो नोंसोरो सासेनि उनाव सासे जोंखौ एनकाउन्टार खालामनानै बर' रायजो राजाखौ गावगासिनो दं हिमन्त बिश्व शर्माजों सुर मिलायनानै हिमन्त बिश्व शर्मानि थुनायाव नोंथांमोनहा निरीह मानसिखौ आयेन कानुनजों बेबस्था लायालासेनो माने गावथारनाय बे खामानिखौ मानो मावबाय थादों हो बेयो एकदम एंटि नेशनेल एंटि ल' बियो हो बेहाय नोंथाङा फुरा दा नोङो गिल्टि जानानै दं बोरै बारग'नो नोंलाय दाथ' गनाय नङा नोङो नंखायनो बेफोरबायदि खामानिखौ दिनैनिफ्राय नोंथाङा सोलोंनानै ला नोंथाङा बेबायदि मानसि गावथार होनो थिननायनि अस्त्र गथायनानै होनो हानायनि मोनसेबो अधिकार गैया बे केसा उनाव नोंसिनि BJP सरकार UPPL सरकार बायखांनायनि उनावबो बे केसा थागोन नोङो गनाय नङा बारग'नाय नङा नोंहा एन्सार गैया बेवहाय बहुत केसा बहुत बोसोरसिम थायो बेवहाय नोङो एक्यूज जागोन आरो नोङो थैजासे हयथ' जेल जालांनोबो हागौ दा नंखायनो साबधान जा रन्जित दा दिनै आङो बे मिडियानि माबाजों प्रेस मिडियानि दारै रन्जित बसुमतारी बिथांखौ बेखौनो वार्निं होनो नागिरदों बोले EM जादों होननानै नोङो बेबादि आयेनखौ आखायाव लानानै जानला मोनला बर' रायजो राजाखौ बेबादि इनाय भाबै बुथारनो थिननाय गावथारनो थिननाय बिदिखौ खालामनाया बिराद निन्दनीय मुगैजाथाव आरो जों बेबादिखौ पुरा स्ट्रंलि जोङो प्रतिबाद होयो आरो बर' रायजो राजा नोंखौ मालाबाबो क्षमा होनाय नङा दिनै आं बुंगोन नोंसोरनि EMआथ' दिनै मा पावार दं BTC आव what power do you have लाजिनांगौ नोंसोर EMआनो नङा नामावसो EM नाम लिरदों रियेलि इउ आर नट दा EM नोंसोर जास्ट पन्सायतनि प्रेसिडेन्ट बादिल' नोंसिनि स्टेटासा मा दं नैबे BTC एकर्ड बे BTC एकर्डखौ नाय मोजाङै हो बे एकर्डल' नङा एक जाबाय उनाव हो पार्लियामेन्टजों लकसभाजों आरो रायजो सभाजों पास जानानै प्रेसिडेन्टआ बेखौ सहि होबाय बेनिनो इन्डियान कनस्टिटिउसननि नैबे बिजाब 6 शिड्युल टु दा कनस्टिटिउसन अफ इन्डिया दा बेवहाय BTC एक्टआ रोखा रोखा लिरनानै दङ दा BTC आव मा प्रभिजन दंमोन बेवहाय रोखा रोखा दं आरो बे मोनसे आयेननि बिजाब बेफोरबादि जेबो गैयैखायनो जोङो BTR एकर्डखौ जोङो मुगैयो जों नेवसियो जोङो नारगारो बेखौ BTR एकर्डआ मालाबाबो जोंनि ग्रहण खालामजाथाव एकर्ड नङा जाय एकर्डखौ दिनै रायजोफोरखौ थगायनानै NDBफोरखौ थगायनानै दिनै प्रमद बर' बिथां माखासे सुबिदा लुबैसुला पावार हांगार बिथांमोनहा बे सुक्तिखौ खालामदों बिराद अयनाय भाबै थगायनानै गभर्नमेन्टनिफ्राय एजेन्ट बादि खामानि मावनानै एजेन्ट मावनायनि थाखाय हयथ' बेनिफिट लादों सिङाव जोङो बेखौ सानो मथा अंकनि हयथ' गिदिर फिगारनि इन्टारेस्ट लानानै नोंथांमोना बे सुक्तिखौ खालामदों दिनै जुदि गमामायै जुदि रायजो राजाजों सानलाय हलाय बबे मोजां बबे गाज्रि बेखौ बिजिरनानै बे सुक्तिखौ सानै हयै मोजाङै सोदांनानै सहि होलायलायोमोनबा निश्चय बे सुक्तिया ग्रहणजोग्य जागौमोन दिनै NDBफोरखौ जोबोद थगायनानै अयनाय भाबै बिथांमोनखौ सिगि सग' खालामनानै सिगि सग'बो खालामदों निश्चय थगायदोंबो
दिनै नोंसोरो सुक्तियाव बिसोरनि सहि लाबाय दिनै बिथांमोननि रिहाबिलिटेसननि जेबो बेबस्था गैया बिनि चिफ रन्जन दैमारि बिथांखौ दिल्लीयाव लांनानै थगाय थसि खालामनानै जबरदस्ति सहि होहोबाय आरो बिथांखौ दिनै जेलनिफ्राय गहोआखिसै बिथाङा मानो सुक्तिखौ आगोलाव फरायाखै ब्लाइन्डलि मानो बिनिफ्राय सहि लायाखै बे मोनसे इलिगेल जादों आस्सा थगायनानै नोंसोर लाबाय आरो मारै जेलाव दोनबावखो बे सुक्तिया प्रमद बर' एबसुजों दिपेन बर'जों जायालासेनो एनडिएफबिजों जुदि सुक्ति जानायमोनब्ला बर'आ मिनि स्टेटखौ मोनोमोन जोङो खोनानो मोन्दों सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ अलमस्ट मिनि स्टेट होनसै मानो बिटिसिनिफ्राय रासिन पावार मानोना 2003 आव बिएलटि स्टेट गभर्नमेन्ट सेन्ट्रेल गभर्नमेन्टजों सुक्ति जानायाव बिटिसिनो जे पावार एन्ड फांसन होदों जे फेसिलिटिस होदोंमोन जे माने स्टेटास होदोंमोन बेनिफ्राय साबसिन जानांगौमोन बिटिआर एकर्डआ मानोना जे स्टेटासाव दं बिनिफ्राय जेब्लाबो प्रमसन जानांगौ माने रेंकआ बारायनांगौ नाथाय नोंसोर मा खालामखो बे बिटिसिआव मोनखानाय गोबां स्टेटास आरो पावार एन्ड फांसनखौ नोंसोरो दिनै धंस खालामनानै सामायनो मोनसे बिटिआर एकर्ड खालामबाय बेसेबां दुखुनांथाव बेनि थाखायसो नोंसोरो माबाबाय नामा नंखायखौनो हाग्रामानि दिनाव एस्कर्ट लालायलायनानै नेशनेल हाइवे आरो रेल साइडजों जथेनानै न' बड'लेण्ड न' रेस्ट बिदि खालामबोबाय नामा खालामबोदोंमोन नामा टारगेटआ मामोन बले एनिहाव हाग्रामाखौ जेख्लायनानै प्रमद बर'आ चिफ जानांगौ उरखाव गोराया डेपुटि चिफ जानांगौ बा मन्थ्रि जानांगौ बेल'मोन नोंथांमोना दिनै बे जिनिसा रोखा रोखा बेरखांबाय रोखा रोखा नुजाबाय दिनै नङामोनब्ला नोंनि बे बिटिआर एकर्डआव बिटिसिआव जा मोनखानाय बे थासे थानानै बेनि बांसिन जानांगौमोन स्टेट इकुइभेलेन्ट टु स्टेट बे पर्यायाव फैनांगौमोन खिन्थु दिनै मा जाखो दिनै आंनो खिन्थागोन आगोलावबो आं बे खोथाफोरखौ बुंखाबाय दिनै आरो खिन्थाबावनो सानदों मानो नोंथांमोनहा दिनै गहपुरनि रायजो राजा आरो सनितपुरनि रायजो राजानि फोरनि सिगाङाव आंनि एगेन्स्टै रायजो राजाखौ थुनानै होनानै खारियो नेवसियो जोङो मालाबाबो बेखौ ग्रहण खालामनो हाया आं बे खोथाखौसो बुंदों दिनै गहपुरनि रायजो राजा सनितपुरनि रायजो राजा बिथांमोनहा आंनि सायाव गोरोन्थि बुजिनो नाङा आं नोंथांमोननि गहपुराव हाबनाय गहपुर सनितपुर बा सतिया बा बिहालिनि गोबां गामिफोर हाबनायाव आंहा फुरा समर्थन दं जाजानो लुबैयो गोदोबो बिटिसि जानाय समाव जोङो हागौबा आप टु सदियासिम जाथों जों बेखौसो कामना खालामदोंमोन नाथाय बिथांमोनहाबो हायाखिसै बिनि उनावहाय दिनै प्रमद बर'आ बर' रायजो डिभाइड आसाम 50-50 होनलायलायनानै स्ल'गान होनानै खालामबाय बिनि उनाव जों सानदोंमोन खमैबो गहपुरसिमखा जानांगौ हायोब्लाथ' सदियासिम जोंना दाबो संकस टु सदियाखा गोदो खनकेश्वर नार्जारि दानि आन्दाराव जों स्ल'गान गायबोनो मोन्दों संकस टु सदिया बर'लेण्ड दा जोंना लुबैनाया बेसे नंखायनो नोंथांमोनहा भुल बुजिनो नाङा आं दिनै बिटिआर एकर्डनि बिरुद्धै बुंबा जे गहपुरनि हाबनायखौ सनितपुरनि हाबनायखौ आं हेंथा होदों बे मालाबाबो जाया जोंनि बिखाया बेखौ थिना दिनै जों बोराय बैसोआवबो दिनै माखासे खोथाखौ मानो बुंनो ओंखारदों बा मानो बुंनो बाध्य जादों दिनै बर'आ ओरैबायदि गाज्रि अलखदाव बिराद गोथौ दैखर बोरायाव गब्रायबाय बेखौ बोखांफिननोसो जोङो रायजोनो दिनै फंसे फंनै खोथा सैथो खोथाखौ बुङाबा जाला होननानै बे बोराय बैसोआव रिटायार जाखांनानैबो दिनैसिमबो जोङो एसे जानजि खाफ्रानानै रायजोनो आसल खोथाखौ बुंना होनसै रायजोआ जाहाथे बेफोर खोथाखौ सानै हयै मोजाङै जाहाथे सिखारफिननो हायो जों बेखौसो आसा खालामदों जोङो दिनैनि दिनाव बे बोराय बैसोआव जों एमएलए एमपि माबा एमसिएलए इएम जानायनि जोंनाव धान्दा गैया जोंनाव थाखा फैसाबो गैया जोंनाव बिदिखौ लुबैयाबो खिन्थु जोङो जाथिनि अलखदखौ नुनानै जों थानो हाया गाबखाङो दिनै जों दा साख्रि बाख्रि मावनानै रिटायार जानानै थांनानै थाबाय जोंनि इयुननि जोलै हान्जा फिसा फिसौआ बोरै साख्रि मोनबावनो साख्रि मोननायनि जेबो उफाय गैला ग्रेन्ट मोननायनि जेबो उफाय गैला मानो गैला दानिया फैदो जे बिटिसि एकर्ड आरो बिटिआर एकर्ड बे मोननैनि गेजेराव मा फाराग दं मानो आं बिटिआर एकर्डखौ माने नेवसिदों मुगैदों बेखौ गारनांगौ होनदों बिटिसिखौ आं मानो मोजां मोनदों बेनि जाहोनखौ आं एसे
रायजोफोरनो आरोबाव खेबसे दिन्थिबावनो सानदों बुजायबावनो सानदों एसे बयबो सान बे आंनि खुगाजों बुंनाय नङा नैबे मेमरेन्डाम अफ सेटेलमेन्टखौ नोंथांमोनहा नाय आं बयखौबो खावलायगोन एबसुनि सेंग्राफोर इउपिपिएलनि सेंग्राफोर बा दिनै गहपुर आरो दिनै सनितपुरनि रायजो राजा नोंथांमोनहाबो नाय बयहाबो नायनो मोननायनि अधिकार दं जुदि बे खिताबा गैयाब्ला नेटआव इन्टारनेटआव सार्च खालाम गुगोलाव सार्च खालाम जे बिटिसि एकर्ड 2003 आरो बिटिआर एकर्ड 2020 नोंथांमोनहा मोननैखौबो मोनगोन मोननैखौबो स्टाडि खालाम दिनै बेवहाय मा दङ आङो बे अबजेक्टिभखौल' बुंसै मेइन बे अबजेक्टिभखौ नोंथांमोनहा मोजाङै नाय खाथियाव लायोबासो मोजां जागोन बेवहाय दङ मेइन अबजेक्टिभआ बिटिसि सुक्तिना मामोन जायखौ जों मोजां मोनो The objectives of the agreement are to create an autonomous self-governing body to be known as Bodoland Territorial Council within the state of Assam and to provide constitutional protection under 6th schedule to the said autonomous body. मा होननाय जादों जे बिटिसिआ मोनसे सेल्फ गभार्निं बडि आन्डार द 6th schedule आरो 6th schedule होननानै बुङोबा बे मा जिनिस आं दहाय एसे बुंबाय जे फुरि ट्राइबेलनि प्रटेक्शन बेवहाय खुनु नन ट्राइबेलहा अधिकार गैया जा दङ बिसोर थाखानाय मोनगोन गोदान मानसिफ्रा बे 6th scheduleआव गोदानै बिसोर हा हु मोना गावसोरनिखौ गावसोर बायलायनो हागोन गुबुन हारिनिखौ बायनो हागोन किन्तु बर' बा ट्राइबेलनि हाखौ बिसोरो बायनो मोना लेन्ड राइट बेहाय फुरि होनाय दं मानो लेन्डआ जोंनि थाखाय दरखार गोदो गोदायनिफ्रायनो ब्रिटिशनिफ्रायनो ट्राइबेला जाम्बा जाम्बि बिसोरो बिजनेस रोङा बिसोर साख्रि मावनो रोङा बेफार फालांगि रोङा इन्डास्ट्रि खालामनो रोङा हायावनो बिसोर थानांगौ हाजोंनो रायजो जानांगौ होननानैनो बेफोरबादि आयेनखौ दानानै होलांखादों नंखायनो बर'फ्रा हाजोंसो सोलियो हायानो जोंनि सम्पति हा गैयाबाथाय नोंहा रायजो गैला जेबो गैला नंखायनो बे लेन्ड प्रटेक्शना 6th scheduleआव फुरा बिराद स्ट्रं भाबै फेसिलिटिसा दङ आरो फुरा जोंहा प्रटेक्शन धन सम्पतिनि प्रटेक्शन साख्रि मोननायनि राइट्स बेवहाय लिरनाय दङ 6th scheduleआव बेनिफ्राय होनबावदों to fulfill the economic education and linguistic aspirations of the preservation and land rights socio-cultural and ethnic identity of the Bodos and to speed up the infrastructure development of BTC दिनै जोंहा land right जों लोगोसे cultural right language right दिनै निश्चितमोन BTCआव फुरा बेखौ रावबो खुनु गभर्नमेन्ट फैब्लाबो बेखौ खुनु दिन माने चेलेन्ज खालामनो हायामोन नाथाय दिनै बिटिआर एकर्ड फैनाय लोगो लोगो बेवहाय 6th scheduleखौ डिनाय खालामबाय 6th scheduleखौ नो वेर खालामबाय खामानि गैयै खालामबाय बिटिआर एकर्डआ नंखायनो दिनै गुबुन गुबुन हारिफ्रा दिनै प्रमद बर' बिथाङा बयहाबो समान अधिकार दं होननानै गुणगान गायो दा ट्राइबेल माने बिटिसिनि हा हुखौ नन ट्राइबेलनो ट्रेन्सफार खालामनाय नामजारि खालामनानै बिथाङा अधिकार होनायनि खोथा बुंगासिनो दं जायनि फलाव खुनु हारसाया दा बर'खौ गिला लासै लासै बिथांमोना बर'नि गासैबो बिटिसिनि हाखौ मोनजोबलांसिगोन बे फुर्तियाव दिनै रंजायो बिसोरो आरो जोंनि बर'आ बेबादिनो लासै लासै जोबस्रांलांनायाव दं होननाया बेनो दिनै हा हुखौ बर'आ मोनसे समाव फानोब्ला दा जुदि हारसाफ्रा बायनो मोनोब्ला बर'आ जेसेबां दाम होगोन बेनि डाबल दामजों बिसोर बायनानै लागोन लासै लासै जोंनि हा जोबगोन हा जोबनाय लोगो लोगो जोङो बे जायगायाव नो वेर जाबाय बेनि उनाव फैदो बिटिसि एकर्डआव दङ the area of the proposed BTC comprises the villages and areas as per Annexure 1 नैबे Annexure 1 आव बिटिसिआव मा गामि हाबगोन बे फुरा दंखायो Annexure 1 नैबे माने बबे गामिया बिटिसिआव हाबगोन वेल डिफाइन्ड अलरेडि लिस्टेड रेवेन्यू भिलेजआ बेनिफ्राय 95 टा बेहाय गासै दंमोन बिटिसिआव मा गामिया हाबगोन स्पष्ट दंखायो 3079 गामि हाबनाय बेवहाय अलरेडि लिस्टेडखा बिटिसि एकर्डआव बेबादि जानांगौ स्पष्ट ओमफ्राय 95 टा भिलेजआ नैबे 95 टा भिलेज
बे 95टा भिलेजआ बियो हाबनांगौमोन नाथाय जोंनि बिटिसि सरकारा आगोलाव 17 बोसोराव बिथांमोनहाबो बे 95टा भिलेजखौ सोनो हायाखै बेखौबो जों दुखु मोनदों दा बिटिआर एकर्डआव मा दं बिटिआर एकर्डआवथ' बेबादि उमुक उमुक गामिया हाबगोन होननायथ' गैया दा बिटिआर एकर्डनिखौ आं दा थांगोन दसथानानै बिटिसिआव फैबावदे बिटिसि एकर्डआव जोंहा मोजाङै दंबावोमोन पावार एन्ड फांसनाव The council shall have the legislative power in respect to subject transferred to it as enumerated in Annex 3. All the laws made under this paragraph shall be submitted forthwith to the governor and until assented by him shall have no effect. The BTC shall have the executive, administrative and financial powers in respect of the subject transfer. जोंनि 40टा साबजेक्ट ट्रेन्सफार होदों बिटिसिआव ट्रेन्सफार जादों आसाम गभर्नमेन्टनिफ्राय जे बिटिसिआ बे 40टा डिपार्टमेन्ट बा साबजेक्टखौ फुराफुरि आयेन दायै सासन खालामनो हागोन होननाय बेवहाय पावार होदों जायनि फलाव 40टा डिपार्टमेन्टनि सायाव नोङो एडमिनिस्ट्रेटिभ लेजिस्लेटिभ एक्जिकिउटिभ गासिबो खालामनो हायोमोन आरो बेनिखायनो सेक्रेटारियेट होदों बड'लेण्ड सेक्रेटारियेट बड'लेण्ड लेजिस्लेटिभ एसेम्बलि हाउस दङ जेरावनाखि 46 जन 46 माने एमसिएलएफ्रा जिरायनानै आयेन दायो रायलायो बाजेट खालामो बे होदों बेवहाय होनाय दङ जे बिटिसिआव 12 जन एग्जिकिउटिभ मेम्बार होननायहाय दङ 5.2 आव 12 जन एग्जिकिउटिभ मेम्बार बिनि गाहायखौ चिफ होनदों चिफ एग्जिकिउटिभ मेम्बार प्रमट गामसा गानग्रानि नङा गामसा गानग्रानि नङा बे चिफसो डाइरेक्ट चिफ माने गाहाय चिफ अफ बिटिसि डेपुटि चिफ अफ बिटिसि नट एग्जिकिउटिभ मेम्बार डाइरेक्ट चिफ आरो डेपुटि चिफ आरो बे चिफ आरो डेपुटि चिफखौ मा होनदों द चिफ एन्ड डेपुटि चिफ अफ द काउन्सिल शेल हेभ द स्टेटास इकुइभेलेन्ट टु द केबिनेट मिनिस्टार मा होनदों चिफ आरो डेपुटि चिफआ आसामनि केबिनेट मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मा मोनबादि जयन्त मल्ल बरुवा मोनबादि एखे स्टेटास रेंक मोनदोंमोन दिनै बेखौ बिटिआरआव सेस खालामदों बिसोरो केबिनेट मन्त्रिनि जे स्टेटास सन्मान बेहा जे फेसिलिटिस दं एस्कर्ट दं हाउस गार्ड मोनो पुलिसा एट' सिकिउरिटियाव थायो बे फेसिलिटिसखौ लाल बाथि सावनानै दादागिरि देखायनो हानाय जे पावारमोन बेखौ फोजोबदों ओरैबायदि होनबावदों बेवहाय आदार एग्जिकिउटिभ मेम्बार्स इकुइभेलेन्ट to the Minister of State of Assam 12 जननि बिथोराव चिफ डेपुटि चिफ थांबाय बिनि गेजेराव 10 जन एग्जिकिउटिभ मेम्बार दंबावो बे एग्जिकिउटिभ मेम्बारफ्रा इएमफ्रा बिथांमोनहा स्टेट मिनिस्टार रेंक बिसोरबो लाल बाथि माने ब्लु बाथि सावनो हायोमोन लाल नङा ब्लु बाथि सावनो हायोमोन आरो राज्य दप्तरनि मन्त्रि बा स्टेट मिनिस्टारा जेसेबां फेसिलिटिस मोनो बेखौ बिथांमोनहा मोनदोंमोन दिनै नाथाय बे बिटिआरआव गैया होमबा पावारा बेसेबां स्टेटासा बेसेबां जामदों नोंथांमोनहा नायदो बिनि नेक्स्टआव फैदो बिटिसि शेल हेभ फुल कन्ट्रल अभार द अफिसार्स एन्ड स्टाफ कानेक्टेड उइथ द डेलिगेटेड साबजेक्ट्स वर्किं इन द बिटिसि एरिया एन्ड शेल बि कम्पिटेन्ट टु ट्रेन्सफार दिस अफिसार्स एन्ड स्टाफ उइथिन द बिटिसि एरिया जे बिटिसिआ गावनि बिटिसिनि सिङाव जिखुनु डिपार्टमेन्टनि एनि अफिसार बा स्टाफखौ फुल कन्ट्रल खालामनाय कन्ट्रलिं पावार दंमोन बेनि ट्रेन्सफार एपइन्टमेन्ट इभेन दा एसिआर लिरनाय जाय एसिआरखौ मोनाब्ला एनुवेल कनफिडेन्सियेल रिपर्ट होनना बुङो एसिआर साख्रि आवलाफोराव एसिआर थायो अब्लासो बियो इनक्रिमेन्ट मोनो इबि बार क्रस खालामो आरो प्रमोसन मोनो बा एनुवेल कनफिडेन्सियेल रिपर्टआ गाज्रिबा बे बिटिसिनि बाहेरावबो ट्रेन्सफार थांनांगौ जायो दा बेबायदि पावार बिटिसिनो होदोंमोन चिफनो डेपुटि चिफनो नंखायनो गोदो बिटिसिआव हाग्रामानि दिनाव बेनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि डिसि एसपि हाग्रामाखौ सार होनोमोन नाथाय दानि प्रमद बर'नि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बारखौ सार होनो नामा आंथ' मिथिगौ बेखौ सार होना रावबो इभेन प्रिन्सिपाल सेक्रेटारिया बेखौ सार होना प्रमद बर'आसो बेखौ सार होननांगौ जों खोनायो इभेन हाबनोबाबो पारमिसनसो लानांगौ होमबा बेसेबां हालखा लाइनाव नों केबिनेट मिनिस्टार स्टेटास मोनाखै नालाय नोंखौ सोर अफिसारा सार होनबावनो प्रट'कला थिना
दिनै बुजिया सोमजिया प्रमद बर' दिपेन बर' बिथांमोनहा प्रट'कल जेबो मिथिया एकर्डआव मा सोखो सोआ जेबो मिथिया बे फोजोबस्रांदों बिसोरो नंखायनो जोङो बिटिआर एकर्डखौ सोया मोनसे पावारखौ फैबावदो BTC shall also be competent to make appointment for बे 5.4 आव दङ for the all posts under its control in accordance with the rules appointment थारमाने selection board दानानै बेबो खोथा दङ नैबे selection board the council may constitute a selection board appointments to be made by it and may make also rules with the approval of the governor selection board दानानै BTC आव जायनि फलाव सेन्ट्रेल सेलेक्शन बोर्ड दादोंमोन हाग्रामा महिलारिया बेनि दारै थार्ड ग्रेड फर्थ ग्रेडखौ इन्टारभिउ लानानै एपइन्टमेन्ट होनायनि अथरिटि बे 5.4 आव स्पष्ट होनाय दं दिनै नैबे बिटिआर एकर्डआव बे बिटिआर एकर्डआव बेबादि जेबो एपइन्टमेन्ट होनायनि बे बिटिआर एकर्डआव गैया जायनि फलाव बिटिआर दानि जे काउन्सिल बिटिआरथ' नङा बिटिसि काउन्सिलाव दा एपइन्टमेन्ट होनायनि पावार गैला बिनिखायनो प्रमद बर'नि नेतृत्वनि बे बिटिसि काउन्सिला थार्ड ग्रेड फर्थ ग्रेडखौ माने बिथांमोनहा एपइन्टमेन्ट होनो हानायनि पावार गैला नंखायनो दिनै बिथांमोनहा सेलेक्शन बोर्डबो दानो हाया आरो एपइन्टमेन्टबो होनो हाया दा बे हिसाबैनो जेराव जोंनि मानसिया आगोलनि बिटिसिआव जेसेबांखि थार्ड ग्रेड पस्ट ओंखारा मानो बेखौ डिपार्टमेन्ट वाइसै बा मेन जिनिसा सेन्ट्रेल सेलेक्शन बोर्डआव बेखौ एडभार्टाइजमेन्ट होनानै एपइन्टमेन्ट होनो हादोंमोन भेकेन्सि फिलआप जादोंमोन आरो बेवहाय खुनु बाहेरा बिटिसिनि बाहेरा मानसिया मोनाखैमोन दिनै बिटिआर एग्रिमेन्ट जानायनि उनाव बे गासिबो पावारा थांजोबनायनि उनावहाय जिहेतुके थार्ड ग्रेड फर्थ ग्रेडखौबो जुदि एपइन्टमेन्ट होनो मोनला दानि एपइन्टमेन्टआ गासिबो गुवाहाटीयाव रेडिमेड जानानै फैयो खालि बिटिसिनि डाइरेक्टरफोरनि दारै एपइन्टमेन्टआ जायो सेलेक्शना गुवाहाटीनिफ्राय फैजोबो सेलेक्शना थांनाय बाराव बोसोरसे आगोलाव जेसेबां मास्टारफोर एपइन्टमेन्ट होदों जेसेबां खेरानिफोर होदों जेसेबां साबजेक्ट टिचार होदों दाखालि रन्जित बसुमतारिया होनदों जे जों गोबां होबायना साबजेक्ट टिचार होबाय हाई स्कुलफोरनि मास्टार मिस्ट्रेस होबाय एलपि एमइनि होबाय 900 बेसेबांबाटा होनाय बुंदों बिथाङा बे होनाया सेलेक्शन लिस्टआ गुवाहाटीनिफ्राय फैदों निर्देशला फैदों जास्ट बिटिसि डाइरेक्टर अफिसाव जे बिसोरखौ एपइन्टमेन्ट इसु खालाम बे हिसाबै जोङो नुदों बे एपइन्टमेन्टआव तिनसुकिया डिब्रुगड़ नलबारि पाठशाला गोबां आसामनि खना खनला जायगानि मानसिफ्रा बेवहाय साख्रि मोनफैदों नोंथांमोनहा सुग्रोमनानै नाय प्रत्येक जायगायावनो साफा सानै मोनदों आरो बे नान बिटिसिनि बाहेरानि मानसिजों तिनसुकियानिफ्राय दतमा बादियाव मावफैदों गोबां जायगायाव मावफैदों हनै नलबारि डिस्ट्रिक्टनि आंनि लोगो सासे बिनि न'खरनि मानसियाबो जोंनि दतमायाव मास्टार एमइ स्कुलाव मोनफैदों बे जाहैदों अल द सेलेक्शन लिस्ट प्रिपेयार्ड बाय द डाइरेक्टर अफ एडुकेशन आसाम आरो डाइरेक्टर अफ बिटिसिनो एपइन्टमेन्ट होनोल' जास्ट इन्सट्राक्सन हरदों आरो बेबादि जादों बेखौनो जों होदों होननानै रन्जित बसुमतारिया दिनै खोथा बुंदों लाजिनांगौ इट इज ए भेरि सिम्पल मेटार नोंसोर होआखै बेखौ सेलेक्शन खानाय बिटिसिनि आउटसाइडनि दङ मानो हरा जानो आसाम गभर्नमेन्टआ नोंहा जे एपइन्टमेन्ट होनायनि पावारानो गैला बिटिआर एकर्डआव नोङो बे एपइन्टमेन्ट होनायनि बबे क्ल'जआव दं आं चेलेन्ज खालामो इज देयर एनि क्ल'ज इन द बिटिआर एग्रिमेन्ट that they can appoint third grade fourth grade post सोरबा जुदि गोरों दंब्ला दाखालि आं बुंनायखौ गाज्रि मोननाय बिटिआर एकर्डखौ मोजां मोनग्रा सोरबा इन्टेलेक्चुवेल दंबा आं चेलेन्ज खालामो नोंथांमोनहा देखाय बे बिटिआर एकर्डआव मा एपइन्टमेन्ट होनाय थार्ड ग्रेड फर्थ ग्रेडनि माबा उल्लेख दं नामा आरो नोंसिनि इएमफ्रा माने केबिनेट मिनिस्टार रेंक स्टेटास मोनदों नामा स्टेट मिनिस्टार रेंक मोनदों नामा आंनो श' खालाम आर्गु खालाम आं वेलकाम खालामो नैबे मोनसे इम्पर्टेन्ट क्ल'ज बिटिसिआव दंमोन 5.9 बे 5.9 आव होननाय दङ जे बिटिसिआ बिटिसि अथरिटि सेल्फ प्रिपेयार प्लेन विथ amounts likely to be available for development work both under state share and central share covering
any of all these activities of the departments are under its control. 40টা डिपार्टमेन्टआव सेन्ट्रेलनि शेयार स्टेटनि शेयार जा थाखा फैयो बेनि सायाव जेखि एमाउन्टनि जाया प्लेन एस्टिमेट खालामनानै बेखौ एप्रुभ खालामनाय इमप्लिमेन्ट खालामनायनि पावारा बिटिसिनो होदोंमोन जायनि फलाव हाग्रामानि नेतृत्वजों थांनाय 15 बोसोर 13 मास बेवहाय हाग्रामामोनहा बिटिसिखौ डेभेलप खालामनो बबेहाय मा नांगौ मा नाङा निजानो स्किम एस्टिमेट बानायदों एप्रुभ होदों आरो निजे इएमफ्रानो गावसोरनो थिखा मानि थाखाय कन्ट्राक्टर अर्डार होयै मावहोदोंमोन दिनैनि बे बिटिआरआव बेबादि गैया बिटिआर अथरिटी कैन नट टेक एनी सॉर्ट ऑफ स्कीम फ्रॉम देयर ओन साइड गासिबो स्कीमनि माबाया अथरिटीया डिसिनाव थांबाय 6 शेड्यूल of DC have nothing to do. They have no authority to interfere the internal developmental matter of the BTC area. गैयामोन 6 शेड्यूल आयेनाव दा जिहेतुके बे बिटिआर एकराव 6 शेड्यूल होननाय मोनसेबो मेनसन गैया नंखायनो दा बे डिसिफ्रासो फुराना आसामनि बादि गासिबो पावारखौ लाफिनबाय होमब्ला मा जाखो बे बिटिसिनि 6 शेड्यूल अटोनमी पावारखौ धंस खालामनाय जायाखै नामा बेखौ नायदो नोंथांमोनहा नैबे अर्डारा प्रिन्सिपाल सेक्रेटारिया प्रमद बर' गभर्नमेन्ट दाखांनायनि उनावनो बेखौ अर्डार होदों मानो 16टा डिपार्टमेन्टखौ बे आखरा फिसा 16टा डिपार्टमेन्टखौ डिसिफोरनो हेन्डअभार खालामदों जे डिसिफ्रानो बे 16टा डिपार्टमेन्टनि खामानिखौ गासिबो मावजोबगोन सल अथरिटी गिभेन टु दा डेपुटी कमिशनार्स अफ बिटिसि मोनब्रै डिस्ट्रिक्टनो हेन्डअभार खालामबाय बे डिपार्टमेन्टफ्रा मा एग्रिकालचार including agriculture education and resource protection against pest and prevention of plants diseases agriculture department थांदों सेरिकालचार थांदों एडुकेशन थांदों फिसारिज थांदों पंचायत एंड रूरल डेवलपमेंट थांदों हेल्थ एंड फेमिली वेलफेयर थांदों पब्लिक हेल्थ इंजीनियरिंग थांदों सशियल वेलफेयर थांदों फ्लड कंट्रोल थांदों वेट एंड मेजर थांदों अर्बान डेवलपमेंट थांदों लैंड एंड रेवेन्यू थांदों फूड एंड सिविल सप्लाई थांदों intoxication and liquor बे थांदों relief and rehabilitation बे थांदों any other responsibilities may be entrusted by the BTC authority from time to time 16टा बे 16टा डिपार्टमेन्टखौ डिसिफोरनो प्रमद बर'आ गाव हायिनि ट्रेन्सफार खालामबाय बेवहाय मा लिरनाय दंबावो गाहायाव नैबे आन्डारलाइनआव दङ बेयो The deputy commissioners will be responsible for oversight and supervision for district and subdivisional level officials regarding implementation of various schemes by the Government of India. बेवहाय बे बिटिसिनि 40टा डिपार्टमेन्टनि अफिसारफोरनि कन्ट्रलखौ कमप्लिटलि डिसिनो होदों आरो जायनि फलाव डिसिआसो दा अफिसार गिदिर गिदिरफोरनि एटेन्डेन्स आरो बिसोरनि सुथि होनाया डिसिआसो होयो Further, they will prepare an annual action plan and get it approved by the Principal Secretary BTC with respect to the subject entrusted above for the purpose of their performance appraisal to be forwarded annually to the Personnel Department of Government of Assam. दानिया बै 16टा डिपार्टमेन्टनि सायाव जेसेबां प्लेन एन्ड एस्टिमेट स्किम लानांगौ डिसिआसो प्रिपेयार खालामगोन डिसिआसो बेखौ एप्रुभ खालामगोन आरो डिसिआ प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि थ्रुयै डिसफोराव हरगोन बेबादि होननाय दङ दा अब्ला नोंथांमोनहा नायदो जे गावनि मोनखानाय पावारखौ माब्रैहाय डिसिनो हरखो माब्रै आसाम गभर्नमेन्टनो हरखो डिसिआथ' आसाम गभर्नमेन्टनिसो फुल कन्ट्रल दा बेबादिनो बिटिसिनि पावार एन्ड फांसन गावहा मोनखानाय गावनो मावनो हानाय खामानिखौ बे बिटिआर एकर्डनि दारै बे जिनिसखौ धंस खालामदों बिटिसि एकर्डखौ नंखायनो बे बिटिआर एकर्डआ जोंनि गाहाम जाथ्राखै एनडिपिखौबो बाहाय थगायदों बिटिसिआव मोननाय बिराद मोजां स्टेटास खमायदों गैया खालामदों दिनै रन्जन दैमारिखौबो सुख'नो हायाखै बेफोर बिराद षड़यन्त्रमूलक थगायनाय आंथ' खोनादों
खुब खम समयनि बिथोराव लाखोमा खालामनानै प्रमद बर' बिथाङा बे सुक्तिखौ रावनोबो नायहोआ मुङा गावबो हयथ' मोजां नायाखै धर्ज गैया बेहा गरम देना सुक्ति जानांगौ गाव एनि हाव बिटिसिनि सिट जानांगौ बेल' हयथ' टारगेटमोन जायनि फलाव माने हाखु दाखु थुथुर मुथुर 1 मासनि गेजेरावनो बिथांमोनहा बेखौ प्रिपेयार खालामदों आरो बे प्रिपेयारेसन खालामनाया आंहा सन्देह जादों मस्ट प्रबाबली बियो आसामनि माखासे एसएस अफिसार हयथ' खुब हिमन्त बिश्वनि खास मानसि जागोन आरो बेखौ मेगन मेसेबनानै प्रमद बर' बिथाङा बयनिफ्रायबो सिगनेटरिनिफ्राय सहिखौ लादों। दानिया फैदो बिटिआर एकर्डखौ आं मानो सैया आं बेखौ एसे बुंगोन मानो दहाय बिटिसिनि फेसिलिटिसनि खोथाफोरखौथ' आं बुंखाबाय दाना बिटिआरआव गाज्रिया मा गाज्रि दं आं बेखौ आगोलावबो बिथां अफ्रि दैमारि आरो बिथाङाबो दंमोन एनिथिं एमजिआबो आं बुंखांबाय दा मेइनाव पावार एन्ड फांसनावथ' जेबो गैया बेवहाय अबजेक्टिभ्सआव होनाय दं 1 नाम्बाराव टु अगमेन्ट एरिया एन्ड पावार अफ बिटिसि एन्ड स्ट्रिमलाइन इट्स फांसनिं लिरनायाव बेवहाय 1 नाम्बार पइन्टआव मोजां लिरदों जे बिटिसिनि पावारफोरखौ बारायहोनाय अगमेन्ट माने बारायहोनाय खामानि दामानिखौ बारायहोनाय बेनि पावारखौ बारायहोनाय लिरदों नाथाय प्रेक्टिकेलाव बिनि उल्था दा जागासिनो दं बे 3.1आ एरिया सोसननाय दं बेवहाय इनक्लुजन अफ भिलेजेस कन्टिगिउवास टु बिटिएडि एन्ड हेभिं मेजरिटि ट्राइबेल पपुलेसन एज डिमान्डेड बाय दि बड' अर्गेनाइजेसन बर' अर्गेनाइजेसनफ्रा होनदों जे जोंना मर भिलेजेस इनक्लुड जानांगौ मोजां खोथा वी वेलकाम इट जोंना सनितपुर डिस्ट्रिक्टनि गोबां ओनसोल हाबाखैमोन बिश्वनाथ जिल्लानि गोबां ओनसोल हाबाखैमोन गहपुर हाबाखैमोन बेखौ सोसननायनि मोनसे खाबु जादों बे बरायथाव जोंबो वेलकाम होयो जोंबो लुबैयो जोंनाथ' सौदियासिम जाबावनांगौसो नङाले गहपुरल' नङा दा बेवहाय मा जाबाय बे पइन्टआवबो बिसोरो गल जाबाय माब्रै गल जाखो खोथा बुंसेबो बुंनो हाखाया जे जायगायाव बिसोर हिमन्तनि एगेन्स्टै माने बेवहाय होनदों मेजरिटि सोदोब जे जाय कन्टिगिउवासलि बर' एलेकाजों बिटिसिनि एलेकाजों कन्टिनिउवास थांनाय नांथाबादेरनाय गामिफ्रा जेराव ट्राइबेल मेजरिटि बिसोर हाबगोन होनदों दानिया मेजरिटिनि डेफिनेसनखौ हिमन्त बिश्व शर्माया सानसेखालि मिटिंआव डिक्लारेसन होबाय 80, 90, 100% जाय गामिफ्राव ट्राइबेल बा बर' दं बिसोरल' हाबगोन मेजरिटिनि मिनिङा मा जाखो बेलाय व्हाट इज द मिनिं अफ मेजरिटि सापज हमनानै लादो 100 जन एमएलए आव जाय 52 जन बा भट मोनो बा 51 जन जाय मोनबाय अपोजिट पार्टिया 49टा मोनबाय होमबा बे सासे सानै बाराजोंनो मेजरिटि जायो 80%, 90%, 100%आवल' जे मेजरिटि जायो बे नङा दा बेहाय जों नुबाय दा सनितपुर आरो बिश्वनाथ बे मोननै डिस्ट्रिक्टआव गहपुर समष्टि बिहाली समष्टि सतिया समष्टि आरो माबा मोनसे समष्टि दंबावो बे समष्टिफ्राव माब्रै 41टाल' इनक्लुड जाखो बेवहाय आं नुदों जे एबसुआ जेनाखि गामिफोरखौ डिमान्ड होदों इनक्लुड खालामनांगौ बेयो 75टाल' 75 आरो बियो 80%नि बारा जनसंख्या थानायल' बेखौ होदों आरो गावसोर बिनाय 75नि बिथोरावबो बिथांमोनहा 41टाल' दिनै सोजानो होनबाय आरो बे सोनायाबो हिमन्त बिश्व शर्माया 26 जानुवारियाव मिटिंआव लेक्सार होदों आरो बाउन्डारि कमिसनाव बे जिनिसखौ बेसेबांखिनि एडभान्स जादों हयथ' आं मिथिया बेखौ आं सिखार लागोन नाथाय 41टाल' माने सोनाय जासिगोन बेखौ दाखालि जयन्त मल्ल बरुवाया टिभि निउसाव होदों निउस मिडिया इलेक्ट्रनिक मिडियानो जा पेपार मिडियानो जा बा गोबां मिडियाफोर दं दानि जुगाव दा बिथांमोनहा मिडिया पार्सन होननानै बुंबा जों मिथिगौ जे बिथांमोनहा निउट्रेल जानांगौ आरो जे सैथो खोथा बे सैथो खोथाफोरखौल' हाइलाइट खालामनांगौ प्रसार खालामनांगौ नाथाय जों नुनो मोनदों जोंनि बर'नि गेजेरावबो जेरै दिल्ली बादियाव बा अल इन्डियायाव जेरै गदि मिडिया दं गदि मिडिया मानि
नरेन्द्र मदि बा रुलिं पार्टी बिजेपिनि फेभाराव थानाय मिडिया बिथांमोनहा जेब्लाबो मदिनि सापर्टै खोथा बुङो पाब्लिश खालामो आरो बिरोधि दलफोरनि दाय गैयैखौबो दाय मोजांखौबो गाज्रि बिथांमोनहा पाब्लिश खालामो आरो गोबां मोजां बिरोधि दलनि दस्रा पार्टिनिखौ बिथांमोनहा दोनखोमायो होआ थिग बेबादिनो जोंनि बर'आवबो दा जों नुबाय जे माखासे चेनेल दं आं नामखौ खारिया बिथांमोनहा सार्थ दङ बिथांमोनहा पक्ष दङ माने पार्सियेलिटि दङ बिथांमोनहा माखासे बिरोधि दल होनजायो हेंथा पार्टि दं होनजायो बेफोरनि सायाव गोबां माने बानाय निउस बानायनानै बिथांमोनहा होयो आरो जेखौ गाज्रि पइन्ट बेखौ बिराद हाइलाइट खालामो दिनै खोथा बुंनो गोसो गैयैफोरखौबो बिथांमोनहा गावसोरनो एब्रे थांनानै रायजोफोरखौ थुनानै खोथा बुंहोनायखौ जोङो नुनो मोनदों हयथ' आं सानो बे रायजोफ्रा बेफोर खोथाखौ मिथियामोन नाथाय मिडिया पार्सननि मानसिफ्रानो बेखौ एजेन्ट बादि जानानै थांनानै बिथांमोनहा कालेक्सन खालामनानै लायो नाथाय मा खालामनो बै रायजो राजाफ्रा बुजिया सोमजिया जानला मोनला अग्रं बग्रं खोथा बुङो बिथांमोनहा जेरै आसा खालामदोंमोन एसेबाङा हयथ' जाया खिन्थु मिडिया माखासे बर'आव जे दङ चेनेल माखासे दं जाय चेनेलफ्रा रुलिं पार्टिनि सापर्टै खामानि मावो बे जिनिसा खिन्थु फोरमान जागासिनो दं जाय समाजनि थाखाय दुखु गोनां आं सानो मिडिया पार्सनफ्रा जेब्लाबो हागौमानि निउट्रेल माबायै थांनांगौ न' डाउट सोरखौबा एसे साबसिनखौ देखायबाय खिन्थु समानै अलमस्ट जिनिसफोरखौ देखायोब्ला समाजनि थाखाय बे गाहाम नङाब्ला ससाइटियाव जेब्लाबो एक पुकियाव भाबै मोनसेल' ग्रुपनि मोनसेल' पार्टिनि फेभारै खोथाया थांबाय थागोन आरो गुबुन अपोजिसन बा आलदा ग्रुपनि मोजाङाबो अनेक जिनिसा थालांगोन जायखौ रायजो राजाफ्रा मिथिनानै बिसार खालामगौमोन सापर्ट होगौमोन बेबायदि आरोखि होमबा ससाइटिया अबारसो बेलेन्सआव थागौमोन नाथाय दा बेलेन्स लाखिनायखौ जोङो नुनो मोना बेथ' दुखु गोनां बाथ्रा होमबा नों नायदो एबसुआ बिजनेस नंगौना नङा थाखा इन्टारेस्ट माब्रै बेखौ मावनायनि थाखाय मानो रायजोनि मानो अनसुंथाइ नांगौ जाखो बेखौ बिथांमोनहा मावनो हाखायो मावखानांगौखा बिसोरनि डिउटि एबसुआ दिनै बेखौ मावनो थाखाय मा ग्राउन्डनि रायजोनिफ्राय थाखा खांनो हायो जेन'बा बबेबा गामिया हरबाय दानिया बे उनाव जायाखिसै होमबा बिथांमोननि थाखा होनाया बहा थांनांगौ बे इलिगेल जादों फैसाखौ मारै रायजोनिफ्राय खांनांगौ माने बेखौथ' रिटार्न होनाय नङा जायफोर मोनाखै आरो फैसाखौ मा नांगौ कमिसनाव साबसिन मानसि थायो बिथांमोनहा खेबसे मिटिं जादों बे थांलाय फैलायखौथ' बिसोरो एनिहाव दस्राजों मेनेज खालामनो हायोमोन दा बेफोर एसे लाजिथाव दुखु मोनथाव जादों नै बिथांमोननि आशिस भुटानिनो होनाय कपिखौ आङो मोनदों बेवहाय गासिबो गामिया नों नाय 100% होमबा 100%नि गाहायाव 55% 52% 60% बेफोर मेजरिटि नङाना होमबा हिमन्त बिश्वनि फर्मुला जे 90% 100%नाल' मेजरिटि नामा मेजरिटिनि बबे थिउरियाव नुदों डेफिनेसनाव नुदोंब्लाय जे 51 52 बा 62%फ्रा 60%फ्रा मेजरिटि नङा नामा 1% बाराबानो बे मेजरिटि जेसेबां माने पपुलेसनखौ नायनांगौमोन बिसोरो नायनायनि बिथोराव नोङो 51 52%नि जेसेबां बारा पार्सेन्टेज जोंनाव ट्राइबेलफोर दं बर'फोर दं बे हाबजोबनांगौ नाथाय बिथांमोनहा बिथिंखौ नारदबनो हायाखिसै नारदबनो हायैनि जाहोनाव बिथांमोनहा 75टा डिमान्ड होनायाव 41थाल' मोनबाय दा बेखौ बेनि थाखाय अपमान जानांनायखाय दिनै जोंबादिखौ बिटिआर एकर्डनि फंसे फंनै खोथा बुंनायाव जोंखौ दाय लेथायनो थाखाय रायजो राजानि सिगाङाव जोंखौ दसि खालामनो थाखाय बिथांमोनहा मिडिया मानसिफोरखौ थिनहर रायजो राजाखौ दिनै खोथा बुंहोदों आरो बे रायजो राजाफोरनि सिगाङाव बिथांमोनहा हयथ' दावराव देख्रेब अमरसिं ब्रह्ममोनहानो बेबायदि बुंनायखाय नोंथांमोननि गहफोरनि सनेटफोरनि हाबनांगौआ माने हाबाखिसै होननानै जोंखौ दसि खालामनो नागिरदों जाय खोथाफोरखौ दिनै सनेटफोरनि गहफोरनि रायजो राजाफ्रा दिनै मिथिनानै जोंनि सायाव दुखु मोननाय फोरमायदों आरो जोंखौ बोराय बैसोआव बिदि
गाज्रि दाखालामसै जोंखौ नोंथांमोनाव बर'नि थै दंना गैया होनदों दा माब्रै बिथांमोनहा बेबादि पुसिं होनानै बिथांमोनखौ जनसाधारनखौ मानो बे दायथ'खौ बिथांमोननो होखो नोंथांमोननि गेजेरावनो सोरबा गोरों दंबा दुलाराय बर' फरायसायावनो दंब्ला UPPLआवनो दंबा आं बुंनाय खोथाया जुदि जुक्ति गैयाबा बेखौ काउन्टार हो आइ वेलकाम नोंथांमोना होनो हायो खोथा बुंनायाव माखौ गिखो मानो खिन्थु रायजो राजाखौसो बेनि दायथ'खौ होखो दुखु मोनथावना बियो बिथांमोनहा मा मिथिगौ आंथ' मिथिगौ बिथांमोनहा खुनुदिन कनस्टिटिउसन फरायाखै बिथांमोनहा खुनुदिन BTR एकर्ड BTC एकर्ड इंराजि रावजों फरायनो हयथ' मालाबाबो मोनाखै नुवाखैनो नेटआव नागिरनानै होमबा बिथांमोनहा माब्रै मा जुक्तिजों आं बुंनायखौ बोरै दाननो खालि बिथांमोनहा बुंबायल' सनितपुर गहपुर हाबनायखौ दा होबथासै बा नोंथांमोनहा बिदि खोथाखौ दा बुंसै जिरायनानै थादो बुंहरलाबायबाय बेफोर लाजिथाव दुखु मोनथाव जादों दा नैबे मेजरिटियाव बिथांमोनहा आरोबाव थगायजाबावबाय सोर फाग्लाया बुंदों जे 100%आल' मेजरिटि 90%आल' मेजरिटि 80%आल' मेजरिटि बहा डेफिनेसन दं 1% बाराबानो बे मेजरिटि दा बे 1%नि बारा अर्थात 51%नि जेसेबां गामिफ्रा बर' दं ट्राइबेल दं बेखौ सोनो नारसिननांगौमोन मानो हादिया दा नै असमिया सरकार असमिया जाथि बुंनो थांब्ला हिमन्तआ एंटि बर' बिसोर हागौ माने जोंनि पावार जोंनि एरियाखौ जेब्लाबो खमायनो नाजायो आरो बेखौ बिसोरो गावसोरनि लुबैनायखौ जाफुंहोनो उल्टां फाल्टां जुक्ति दर्शायो गादबो जोंखौ साप्रेस खालामो अपारेसन खालामो बेखौ जोंनि मानसिया बुजिनांगौ दिनै बे जोंनि हारिनि एथ' गाज्रि मावदों बिसोरखौसो सार हिमन्त सार होननानै बुङो मान गोनां मानव गेदेर आफाखि सोलानायनि खोथाखौ बुङो बेबायदि जानो नाङा हिमन्तआ नोंथांमोनहा मोजां मावनाय नुदों हिमन्तआनो बयनिफ्राय गाज्रिसिन एंटि बर' पलिसि लागासिनो दं मानो होनना बुङोबा फार्स्टआव NDFBखौ थगायनानै सुक्ति साखरिथ' खालामबाय आरो जेनाखि सुक्ति दफाफोर बेखौबो बिराद सेबटेज खालामबाय जोंखौ थगायबाय बर' हारिखौ BTCआव मोनखानाय जिनिसफोरखौ गोबां खोमाबाय आरोबाव फैबावदो बे लेखा उनाव सफैयाखिसै हयथ' 2021 सनाव गरखाफोरखौ नेपालिफोरखौ गरखा होननानै माबा खालामदों मा होनो प्रटेक्टेड क्लास होदों बे बिराद इलिगेल जादों नोंथांमोनहा बयबो हाइ कर्टनि सेसन कर्टनि लवार कर्टनि उकिलफोर थायो सों बले अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल 6 सिडुलनि आन्डाराव जे दं बेवहाय नन ट्राइबेल बे गरखा बा नोङो माबाया प्रटेक्टेड क्लास मोनो नामा मोना जिबनाव थारमाने प्रटेक्टेड क्लास होनाय माने मा जों बर' बा ट्राइबेला जे फेसिलिटिसखौ मोनो बिसोर मोनजोब्बाय अर्थात जोंनि आइडेन्टिटिया जोंनि सिनायथिया थ्रेटेनिं जाबाय नोंना माइनरिटि जानोसै जोबस्रांसै जे ट्राइबेल होननानै बुंबा जोंबो प्रटेक्टेड क्लास जोंहा समान अधिकार दं जोङो बर'फोरनि हाखौ माने बायजोबनो मोननायनि जोंहा अधिकार दं बे जाहैबाय दा जोंखौ माइनरिटि खालामनो जोंनि हा हुखौ जाहाथे नेपालिफ्रा नेपालनिफ्राय फैनानै दार्जिलिंनिफ्राय फैनानै बेवहाय बायनानै लाफैनानै बर'आ जाहाथे हाया सेबो बे पलिसिजों बिथाङा खालामनानै होदों जानो हागौ गरखा बा नेपालिफोरखौ गरखाफोरखौ गाइखेर फानग्रा गाइखेर बानायग्रा होननानै मोनसे समाव बेसेबां सनमोन बेवहाय प्रटेक्टेड क्लास होनानै बै समाव थकन BTC जायाखै खिन्थु 6 सिडुल जानाय लोगो लोगो जाया बै समाव आसामाव BTCआ 6 सिडुल नङामोन जायाखै 2003 समावसो बे प्रटेक्टेड क्लासखौ 1969 इयाराव बै प्रटेक्टेड क्लास होनायखौ खारिज खालामफिनदों केन्सेल खालामदों 1969 इयारनिफ्राय थांनाय 21 बे प्रमद बर' गभर्नमेन्ट दासान्दिसिम बिसोरो प्रटेक्टेड क्लास नङामोन नाथाय प्रमद बर'आ जिहेतुके हिमन्तनि आखाइ मुथियाव गोसो जाब्ला जिखुनु टाइमाव बिनि गभर्नमेन्टखौ सिफायनो हागौ बियो आंनि खोथाखौ दाननो हानाय नङा होननानै बे गरखाफोरखौ डिमान्ड गरखाफोरखौ बर'फोरखौ माइनरिटि खालामनो थाखाय प्रटेक्टेड क्लासाव सोना होदों थांनाय 2021 नि 31 जुलाइआव
दा बे जेबो नङा बर'खौ धंस' खालामनाय दा बेबादिनो बर'खौ नैबे बिटिआर एक्टनि दारै गोबां धंस' खालामदों बेनिफ्राय नैबे 3.2 आव एक्सक्लुसन डेन्जार जे बिटिसि आव जे एरिया दं बेनि सिमनानि खाथियाव थानाय जेसेबां मेजरिटि नन ट्राइबेल थानाय गामिया दानजानांगौ नोंना 41टाल' हामसै दा 1 नम्बर पइन्टजों 2 नम्बर साब पइन्ट 2 नम्बर साब पइन्टआव 1100टा भिलेजआ दाना बिटिसिनिफ्राय दानजानोसै मानोना बेवहाय ट्राइबेला 50%नि खम जों माइनरिटि जाहैबाय दा जाय माने 50%नि खम ट्राइबेल थानाय बर' थानाय गामिया बिटिसिआव दंमोन बाउन्डारि ओरै जिं जिङाव हारसा एलेकाथिं जाय बे 1100टा गामियाव अलरेडि दानजानोसै आरो बिथांमोनहा अलरेडि हाइकर्टआव केसबो होदों आरो दानख'नायनि अर्डाराबो अलरेडि जाखाबाय किन्तु जोंनि माखासे सानसुमै बिथांमोनहा नाम मेनसन खालामनो हायो सानसुमा खुंगुर बसुमतारी जनकलाल बसुमतारी आरो साहित्य सभानि माखासे मानसिफ्रा PIL होनायनि थाखाय दा बे दानख'नायनि खामानिखौ बिथांमोनहा बारा लसर खालामनो हायाखै किन्तु जेला नैबे बिसोरनि बाउन्डारि कमिसना सोसननाय 41टाखौ फाइनाल खालामगोन बेखौ गभर्नरा नटिफिकेसन होगोन बेनि उनावहाय बिथांमोनहा दानख'नायखौबो खामानिखौ मावगोन अब्ला जों 41टा मोनदेरबाय ओरैहाय 1100टाया नोंना गाबाय होमबा लाब जाखोना लकसान जाखो बेनिखायनो जों बुंदों बे बिटिआर एक्टआ जोंनि बिटिसिखौ धंस' खालामबाय नैबे मोनसे क्ल'जआ बेखौ जोङो बारे बारे बुंबाय गोबां समाव इउटिउबावबो बुंबाय बिटिआरआ गभर्नमेन्ट नङा इट इज नट ए गभर्नमेन्ट बिटिआरआ जास्ट एरियाखौ खिथादों दा एक्जिस्टिं बड'लेण्ड टेरिटरियेल एरिया डिस्ट्रिक्ट बिटिएडि आगोलाव बिटिसिनि मोनब्रै डिस्ट्रिक्टफोरखौ बिटिएडि होनोमोन बे बिटिएडिनि नामखौ रिनेम गोदान नाम होफिननाय जाबाय एस बड'लेण्ड टेरिटरियेल रिजियन कम्प्राइजिं एरिया कभार्ड आन्डार बिटिएडिआव जेसेबां हा एरिया दं बेखौ बिटिआर होनदों किन्तु नैबे बिटिसिआव जेरै बुंदों जे सेल्फ गभार्निं बडि 12 जन एग्जिकिउटिभ मेम्बार थानाय बे मोनसे सेल्फ गभार्निं बडि होननाय बाहाय गैया खालि आगोलनि बिटिएडिखौ नाम खालामदों बिटिआर दा बिटिआरआ गभर्नमेन्ट नङा जायनि फलाव बिसोरो दा बिटिसिनि गासैबो अफिस फाइलाव बिटिसि लिरजोबनांगौ जायो मानोना बिटिसिआ सेल्फ गभार्निं अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल बेयो दिल्लीनि पार्लियामेन्ट लकसभा राज्यसभा पास जानानै आयेन जानाय बिटिसि एक्ट 2003 आव नंखायनो दासिमबो गभर्नमेन्टआ बिटिसि दं नाथाय दुखु गोनां बाथ्रा बेखौ मिथिसेयावबो इउपिपिएलनि लिडार बा दुलाराय बर' फरायसा बिथांमोनहा बिटिआर गभ मोदै लासिंसिं बियो बिटिआर इज स्टिल नट गभर्नमेन्ट जेला बेखौ बिटिआरखौ एक्ट खालामगोन बिटिसिखौ दानगोन दे बिटिआर अट'नमास काउन्सिल होगोन होमबासो बिटिआरआ मोनसे गभ जागोन दासिम जायाखै जायनि फलाव साइनबर्डबो सोलायनो हाया अफिसनि बै बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलखौबो बिथांमोनहा भिन्नोबो लसर खालामनो हाया बेखौ जोंनि मानसिया मिथिनाया मोजां नैबे मोनसे डेन्जारास क्ल'ज दा एक्जिकिउटिभ फांसन्स अफ बिटिसि शेल बि एक्सारसाइज थ्रु इट्स चिफ एक्जिकिउटिभ अफिसार नट बिल' द रेंक अफ प्रिन्सिपाल सेक्रेटारि टु द गभ अफ आसाम बिटिसिआ लेजिस्लेटिभ पावार थानायखाय बेहाय सेक्रेटारियेट दङ आरो सेक्रेटारियेटनि गाहायखौ प्रिन्सिपाल सेक्रेटारि होननाय जादों बिटिसिनिखौ आरो सेक्रेटारियेटआ माला थायो जेला आयेन कानुन बानायग्रा थायो गुवाहाटीया आसाम सेक्रेटारियेट दं बहाय चिफ सेक्रेटारिनिफ्राय आरम्भ खालामनानै प्रिन्सिपाल सेक्रेटारि गोबां दङ डिपार्टमेन्ट वाइसै कमिसनारफोर थायो कमिसनार एन्ड सेक्रेटारि जइन्ट सेक्रेटारि डेपुटि सेक्रेटारिस गोबां थायो बे आयेन बानायनायफोरखौ मावनो दांनो बिनि अफिसियेल खामानिखौ मावनो थिग बेबादिनो लेजिस्लेटिभ आयेन दानो हानायखाय 40टा डिपार्टमेन्टनि सायाव आयेन दानो हानायखाय बिटिसि सेक्रेटारियेट दंमोन आरो बिनि गाहायखौ प्रिन्सिपाल सेक्रेटारि होनोमोन बिनि जायगायाव बिथांमोनहा चिफ एक्जिकिउटिभ अफिसार लाबोदों बे चिफ एक्जिकिउटिभ अफिसारा जेबो नङा बेयो मोनसे कम्पानिनि एबा मोनसे पन्सायतनि गाहाय अफिसारखौ बुङो होमबा बिटिसि मोनसे
अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल हेभिं लेजिस्लेटिभ पावार बेखौ सिम्पल पन्सायत जाय आयेन दानो हाया बेबादियाव कनभार्ट खालामदों नंखायनो जोङो बे बिटिआर एकर्डखौ जिबनाव गनायनो हाया जोंनि पावारखौ अट'नमास काउन्सिलनिफ्राय सिम्पल पन्सायती राज काउन्सिलाव लाबोदों दिस इज द मस्ट पयजनास माने चेप्टार क्ल'ज बियो नैबाय होबाय 4.6 आव Deputy Commissioners of BTD in BTD will report to the Chief Executive Members of BTC through Chief Executive Officer in respect of all development activities in their district with regard to the responsibilities assigned to them by BTC. बे क्ल'जनि थाखायनो बिसोरो डिसिनो पावारखौ हरनाय जादों नाथाय बे इलिगेलमोन इलिगेलखाय माने 6 सिडिउलाव डिसिफ्रा डाइरेक्ट बेखौ मोना नंखायनो ओरैबायदि बिसोरो सेक्रेटारियेटआव बड'लेण्ड वेलफेयार डिपार्टमेन्ट खुलिदों बड'लेण्ड वेलफेयार डिपार्टमेन्टआव डिसिफोरखौ सेक्रेटारि होग्रोदों बेनिफ्रायसो इनडाइरेक्टलि लासै लासै बिटिसिआव बिसोरनो पावारखौ होदों बिराद माने साजायनानै गोजाननिफ्राय बिसोरो खालामदों बे अर्डारफोरनिफ्राय दंजोबो माला बिसोरखौ वेलफेयार डिपार्टमेन्टआ बिसोरखौ सेक्रेटारि होआ आरो सेक्रेटारिनिफ्राय उनाव बिटिसिनिफ्राय सेक्रेटारि खालामखो बे अर्डारफ्रा दंजोबो आं बुंजोबला जाय हक बेबादि मेजर जोंहा बिटिसि एकर्डआव गोबां पावार एन्ड फांसन आरो स्टेटास गोमादों आरो बिटिआरआव जेबो गैया बेनिखायनो बिटिआर एकर्डखौ जोङो मुगैयो नेवसियो आरो बेखौ मानिनो हाया आं बे खोथाखौ बुंदों नाथाय बे आंनि खोथायाव आङो खुनुदिन गहपुर हाबनाङा सनितपुर हाबनाङा बिहालि हाबनाङा बिदि बुङाखै हाबनांगौ आंनाथ' होनबावदोंसो आङो बिथांमोनहा होनदों 5500निबो बारा मुंख्लं जानायनि थैनि माबाखौ बिथाङा मानो बुजिया बे अमरसिं ब्रह्मआ दावराव देख्रेब नार्जारिया मानो बुजिया होनदों मानो 5500 जन शहीद एबा मुंख्लंआ बिटिआरनि थाखाय जायाखै बिटिआरनि थाखाय जायाखै जादोंमोन बड'लेण्ड सेपारेट स्टेटनि थाखायसो बेखौ जानला मोनला माने एक्सप्लेनेसन होबा जाया 5500 जन बर' मुंख्लंफ्रा बड'लेण्ड सोमावसारनि थाखायसो जादों बिटिआरनि थाखाय नङा दिनै प्रमद बर'आ उपेन्द्रनाथ ब्रह्मनि नाम लाबाय थायो बिनि आदर्श नीतिजों मावदों होनबाय थायो खबरदार उपेननि नामखौ बारा दालाबाय दाथा पाप नांगोन उपेन ब्रह्मआ सानसे बेलासे नोंखौ जोख्लायसिगोन मानो उपेन ब्रह्मनि थिउरिनि उल्टाजों नोंसिना उपेन ब्रह्मनि आदर्श नीतिया मा सुप्रिम सेक्रिफाइस फर द कमिउनिटि सुप्रिम सेक्रिफाइस फर द सेपारेट स्टेट सेल्फिश नङा दा नोंथांमोनहा बिनि आदर्श नीतिनि उल्टायै भट सिलायलायनो लुबैनानै चिफ जानो लुबैनानै सोरबा एमएलए जानानै मन्थ्रि जानो लुबैनानै बे उरखावमोन बादिया बे प्रमद बर'मोन बादिया बे गबिन्दमोन बादिया दिनै स्वार्थनि थाखाय रन्जन दैमारि बिथांखौ जेलाव पलिसि खालामनानै दोननानै गावसोर दा गादियाव जिरायदों होमब्ला बिसोर जाबाय स्वार्थफर आरो उपेननि थिउरिया जाहैबाय निस्वार्थ सेक्रिफाइस माब्रै उपेननि नाम लाबाय थायो नोंसोर लाजिनांगौ खुगाजोंल' उपेन बुंबा जानाय नङा बेनि आदर्श नीतिखौ फल' खालाम दा नोंसिनाव बे गैला नंखायनो आंथ' दुखु मोनो लाजियो आरोखि जे उपेननि नाम फाननानै जागासिनो दं दा आङो बारा बुंला बेखिनि क्लियारेसनखौ होबाय आङो जोबथारनायाव गहपुरनि आरो सनितपुर ओनसोलनि रायजो राजाया जा भुल बुजिदोंमोन बिथांमोनहा हयथ' क्लियार जागोन बिथांमोनहा आंखौ क्षमा बिफैनांगौ होनदों आं क्षमा बिया भुल मावबासो क्षमा बियो नाथाय आं भुल मावाखै नोंथांमोनहासो आंनि सायाव भुल खोथा बुंदों बेनिखायनो आंनिफ्राय नोंथांमोनहा क्षमा बिनायबो दालुबै सनिफ्राव थांनायखौबो दालुबै हायोबा आंनाव फै आं बुजायगोन नै बे लेखाफोरखौ लानानै बुजायगोन आं नोंसोरखौ बेखौ लानानै आं बुजायगोन आंनाव सोलोंफै आरो नैबेफोरबायदि अर्डार गोबां अर्डार दं नै जाबखो बबे समाव मा पलिसि खालामनानै बिटिसिनि पावारखौ आसाम गभर्नमेन्टआ लांदों आं बुजायगोन फै आंनाव इनभाइट खालामो बिदि होननानै 40 खान 50 खान रिजार्भ लानानै फैनानै न'आव बेंखन फैबा जानाय नङा रिप्रेजेन्टेटिभ फै 10-12 जन फै
आं मोनसे जायगा थिग खालामगोन खिन्थु बाहाय बुलायनो होननानै फैनो मोननाय नङा सोलोंनो होननानै मिथिनो होननानै नोंथांमोनहा जुदि गोसो लानानै फैयोबा फै वेलकाम आई विल एक्सप्लेन अल द प्रसेस अफ BTC एन्ड BTR साफा खोथा गोजोन्थों जोंसार मोसाहारिनि बिफा जाय माखासे बाथ्रा बुंनाय खेंफोरथि नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन लाभ इउ अल